मोखां बिलाइयाव फेक एकाउन्ट बानायनानै बा खालामनानै बनसुनि बिबानगिरिफोरजों केस होजादों आरो सोर सोरा होजादों बे भिडिअखौ नायबा नोंथांमोना गासैखौबो मिथिना मोनगोन। गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै बैसागो बोथोरनि दाख्लै एक्सएनडिबि आदामुनि बैसागो खुंनाय जोबथेसालियाव बे बैसागो खुंनायाव गोबां दुखु फोरमायनायखौ गोबां बिबानगिरिफोरनिनो गोबां दुखु फोरमायनाय देंखोगिरिफोरनिबो दुखु फोरमायनायखौ नोंथांमोना गोबां ससियेल मिडियानि प्लेटफर्मफोराव नुनो मोनबाय जानांगौ। लोगोसे बेनो जे दुखुनि खोथाया नखरनि फेमिलिफोरा थांनाबो बेयाव जोबथेसालियाव हाबनो होजायै गोबां फेमिलिफोरानो बेयाव थांनानै गावनि फिसायखौ नायनो थाखाय बा गावनि बिदा फंबायखौ नायनो थाखाय जोबथेसालिनि लांगोनानिफ्रायनो गिदिंनानै फैफिननो गोनां जादों। बेयाव गोबां दुखु फोरमायदो रायजो राजायाबो आरो नखरनि फेमिलि जायफोर थांदोंमोन सोरबाफोरा हाबनो मोनाखैबा बेयाव गोबां दुखु दाहा फोरमायनायखौ नुनो मोनदों। लोगोसे जोंनि देंखोगिरिफोराबो दुखु फोरमायदों आरो खायसे खायसे जोंनि हारिमु मोसागिरिफोरा हाबनो मोनैनि बाहेरावनो बा बेनि लांगोनायावनो मोसानायखौबो जों नुनो मोनदों। स' जियानो जाया मानो बनसुनि आगोलनि गोजाम फट'खौ लानानै सानसुमाखुंगुर बसुमतारी सारखौ एक्स एमपि बिथांखौ एबारनि एमपि इलेक्सनाव थियारि खालामनाय खोथाखौ आपल'ड खालामनाय फट' नुनो मोनदों आरो बै फट'खौनो मिरु खालामनानै बनसुनि बिबानगिरि आदामोना एफआइआर होदों मोननैसो पर्टेल आरो मोनसे पार्सनेल एकाउन्ट आरो बे एकाउन्टफोरखौ बिथांमोना एफआइआर होदों। सोर सोरखौ एफआइआरखौ बा सोर सोर पर्टेलखौ एफआइआरखौ मानि थाखाय मोजाङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। लोगोसे कास्टम बसुमतारी आदानि दाख्लैनि जोबथेसालिनि सिङाव बुंनाय खोथाफोरखौ जुदि नोंथांमोना नायनो गोसो गुदुंब्ला अब्ला डिसक्रिपसनाव लिंकआ दङ, नोंथांमोना चेकआउट खालामजागोन बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव। माखासे फेसबुकआव फेक एकाउन्ट लानानै जोंनि बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि एगेन्स्टआव फेक आनट्रु कमेन्ट्सफोर माने नंखाय पस्ट फुटेजजों मोनसे पस्ट होनाय जादों। बे पस्टआ 23 एप्रिल खालि बिटिआर फार्स्ट होननाय फेसबुक फेक एकाउन्टआव होनाय जादों। बिटिआर फार्स्ट आवगोलहाय बेयो लिबारेल बिटिआर होननायनि नामावमोन, खिन्थु बे सोलायनानै दा बिटिआर फार्स्ट जाबाय आरो बेवहाय बिसोरो मोनसे फुराना जोंनि फट' जे सिगनेटआव जोङो 16 मे 2022आव सिगनेटआव मिटिं लादोंमोन। बे मिटिङा जेला राजा फैदोंमोन त्रिपुरानि हृदयेव बर्मा, बे फैनाय टाइमाव जों बेखौ नेथावथाव मोनसे मिटिं लानोसै होननायाव जों बे फट'खौ खेबनाय जादोंमोन आरो। खिन्थु दाखालि 23 एप्रिलाव 2023आव थांनाय मासाव बिसोरो बे फुराना फट'खौनो लानानै मोनसे पलिटिकेल कालार होनाय जादों। बिसोरनि पस्टआव बिसोरो लिरदों जे जोङो एक्स एमपि सानसुमा खुंगुरखौ बनसुआ नेक्स्ट एमपि इलेक्सननि थाखाय थिखोनो थाखाय बा नमिनेट खालामनो थाखाय बा सापर्ट होनो थाखाय जोङो मोनसे रेजुलेसन लादों होननानै। खिन्थु बे खोथाया नंखाय। बेबायदि रेजुलेसन जोंना खुनु मिटिङानो जायाखै बा मा रेजुलेसन जानो। दा बेफोरबायदि नंखाय बाथ्रा नंखाय पस्ट फोसावनायखौ एक्सन लानाय जादों मैयाहाय। बे एक्सन लानायानो जाहैबाय जोंनि एफआइआर होनाय जादों। खालि बिटिआर फार्स्ट होननाय नंखाय पेजखौ नङा, माखासे गुबुन गुबुन बनसुखौ नंखाय खोथा फोसावनानै बदनाम खालामनो थाखाय डिफेम खालामनो थाखाय डिफेमेटरि स्टेटमेन्ट होनानै जोंखौ बदनाम खालामनो थाखाय माखासे पेजफ्रा जोंनि जे बर' माहारियारि फरायसा आफादखौ बदनाम खालामनो थाखाय माखासे नंखाय पेज फेक एकाउन्टफोर आं बर' बिटिआर फार्स्ट इउनाइटेड बड'लेण्ड आरो फेसबुक इउजार्सफोर पार्सनेल फेसबुक इउजार्सफोर जों नुनो मोनदों। बुद्धिराम बसुमतारी दं बेयाव, हरेन रामसियारि दङ बेयाव। जोंनि बे प्रपागेन्डाखौ बिसोरो फेक प्रपागेन्डाखौ बनसुनि एगेन्स्टै बिसोर फोसावगासिनो दङ। बे डिफेमेटरि केस जोङो मैया थानायाव होनाय जादों। मोनथाम डिस्ट्रिक्ट मोनथाम जिल्लायाव एफआइआर होबावगोन, उदालगुरि, बाक्सा आरो चिरां, प्लास तामुलपुराबो होगोन जोंनि डिस्ट्रिक्ट हिसाबै। बेवहाय
माने एफआइआर होनाय जागोन बे माने मोनबा डिस्ट्रिक्टआव होनाय जागोन आरो